खुलुमबाय। बे समाव पाब्लिक ट्रास्टनि साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा दिनै बे समाव पाब्लिक ट्रास्टनि जानानै सासे गेदेमा लिरगिरि, बर'नि सासे मुंदांखा लिरगिरि, साहित्य एकाडेमि एवार्ड मोननो हानाय मानिजाथाव बर'नि मुंदांखा लिरगिरि डक्टर अजित बर' बिथाङा बे समाव जोंनि गेजेराव दङ। दा बिथांनिफ्राय जोङो दिनैनि बे समाव सावरायनायनि गेजेरजों बिथांनि जिउनि दावबायनाय आरो माखासे गोबां बिथिङाव हाबा मावनायनि सोमोन्दै जोङो गुवारै मिथिनो नाजागोन। बिथांनि सोरजिनाय आरो बिथांनि मावनाय दांनाय बा लाइमोन समाज जाखांनाय मोनसे दोहौ बिथाङा बर'नि लाइमोनफोरनि गेजेराव लाबोदों। दा बे समाव मानिजाथाव बिथां लिरगिरि डक्टर अजित बर' बिथांखौ गिबियाव जोंनि पाब्लिक ट्रास्टनि जानानै गिबियाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय सार। खुलुमबाय। दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांनिसिम मिथिनो लुबैदों, नोंथाङा देग्लाय 2021 मायथाइनि बाल साहित्य पुरस्कार भारत सरकारनिफ्राय मोननो हाबाय। दा नोंथांनि बे साहित्य एकाडेमि मोननाया नोंथांनि जिउआव मोनसे देरहासारनाय होननानै जोङो बुंनो हायो। दा नोंथाङा बे साहित्य पुरस्कारखौ साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननानै माबादि मोनदों? आंनि जि रंजानाय बेखौ आं फोरमायथ' हायाखै। साहित्य एकाडेमि भारत सरकारा 2020 मायथाइनि बाल साहित्य पुरस्कार गथ'सा थुनलाइयाव आङो होदों आंनि गथ'सा बिसम्बि बिजाबनि थाखाय। आरो बेखौ आङो जर'खायै बे बिजाबखौ आङो जर'खायै गथ'साफोरनि थाखायनो लिरदों। बे बिजाबाव गासै 33था आयदाफोर दङ आरो गासैबो आयदाफोरा गथ'साफोरनि थाखायनो जोबोरै गोनां होननानै आं सानदोंमोन बै समाव। आरो बेफोर जाहैबाय जे सासे फरायसाया गाव गावनि बिमा बिफाखौ मान होनांगौनि गोनांथिनि सायाव, गेदेरफोरखौ मान होनांगौनि गोनांथिनि सायाव, गावनि देहाखौ मोजाङै लाखिनांगौनि सायाव, बिफां लाइफांखौ फोथांनानै लाखिनायाव जोंहा बिबान दङ बेनि सायाव, आरो जोङो सासे मोजां मानसि जानोब्ला बिजाब फरायनांगोन, मोजां आखल आखुखौ जोङो दानो नांगोन, आरो जोंनि मोजां देहाखौ जोङो लाखिनोब्ला जोङो योगा गेलेनांगोन, एक्सारसाइस खालामनांगोन। आरो बिब्दिनो जोङो समखौ जोंनि मोनफ्रोमबो आगानाव सानफ्रोमबो सानाव जोङो गोनांथि होनांगोन। स' बेफोर कमप्लिट मोनसे आइडियाखौ लानानै आङो बे बिजाबखौ 3 बोसोरसो सम लिरदों। बे बिजाबनि थाखायनो साहित्य एकाडेमि भारत सरकारा आंनो बाल साहित्य पुरस्कार 2020 बे बान्थाखौ आंनो होदों। दा बेनि थाखाय आंनि जि रंजानाय बेखौ आङो फोरमायथ' हाया। जोबोरै आं खुसि जादों, जोबोरै आं थुलुंगा मोनदों। बेनि थाखाय आङो गिबियावनो साबायखर बावगोन गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म। मानो होननानै बुङोब्ला आंनि थुनलाइ फोथाराव जि दावबायनाय, बे दावबायनायखौ गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआनो आंखौ थुलुंगा होदों। गिबि थुलुंगा होदोंमोन। बिथाङा आंखौ थुलुंगा होदोंमोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिउ खौरां लिरनो थाखाय। बेनिफ्रायनो आंनि लिरनायफ्रा जागायदों। आरो बेनिफ्राय आङो साबायखर बावगोन क'क्राझारनि रायजोफोर। क'क्राझारनि रायजोफ्रा आंखौ जोबोरै थुलुंगा होदों, जोबोरै अनदों, जोबोरै आंनो थुनलाइ सिबिनो खाबु होदों। आङो साबायखर बावगोन क'क्राझारनि सासे फोरोंगिरि जयन्त कसारि। बेबो आंनि बिदा असे बायदियानो। बियो आंखौ गावनि फंबाय असे हिसाबै बिराद अनो, बिराद थुलुंगा होयो। आरो मोनफ्रोमबो समस्याफोरखौ आङो बिनि खाथियाव लानानै थाङोब्ला बियो समाधान बा सुस्रांनो हानायनि मोनसे आइडियाखौ आंनो होयो। आरो आंनि अनजालि बिसि भबानि बर' बेनोबो आं साबायखर बावगोन। मानो होननानै बुङोब्ला आंनि थुनलाइ सोरजिनायाव बेहा जेबो हेंथा गैया, दिनैसिम जेबो हेंथा होआखै। नांगौ रोखोमनि समफोरखौ आं हारसिङै लानो हायो।
गोसोबायदि आङो खामानि मावनो हायो बेयाव आङो साबायखर बावगोन आरो लोगोसे आंनि बिमा बिफा। दा बे समाव मिथिनो लुबैबावदों नोंथांनि बे थुनलाइ सोरजिनायाव गिबि थुनलाइ हिसाबै नोंथाङा बबेनिफ्राय जागायनाय? आंनि गिबि थुनलाइ सोरजिनाया गुरुदेव कालिचरन ब्रह्म आरो बर' समाजाव बिनि बिहोमा होननाय मोनसे जिउ खौरां बिजाब। बेखौ आं 2005 मायथाइयाव लिरदोंमोन आरो 2005 मायथाइयाव बेखौ गहपुर आन्सलिक ब्रह्म धर्मआ बे बिजाबखौ फोसावनानै होदों गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि दैदेननायाव आरो बिनिफ्रायनो आंनि थुनलाइ फोथाराव दावबायनाया जागायजेनदों। दा नोंथाङा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिथु जिउ जारिमिननि सायाव बे बिजाबखौ लिरदों। दा जागायजेननाय हिसाबै नोंथांनि थाखाय जेनेबा सासे गेदेमा सुबुंनि जिथु जिउ जारिमिन बेनि गेजेरजों नोंथाङा लिरनायखौ जागायदों। दा बेवहाय नोंथाङा माबायदि मोनदों जेनेबा सासे गेदेमा सुबुंनि लिरबिदां लिरनायाव नोंथाङा माबायदि माबाजों मोगा मोगि जानो गोनां जादों? सासे गेदेमानि जिउ खौरां लिरनाया जोबोरै गोब्राब खामानि आरो बिनि थाखाय आं गोबाव सम लादों। गोबां जायगा आं बेरायदों, डाटा कालेक्सन खालामदों आरो लिरदों। खिन्थु गोब्राब खामानिब्लाबो सासे गेदेमानि जिउ खौरां लिरनानै फोसावनो हानाया बे जोबोद खाफाल मोजांनि बाथ्रासो। दा बेयो आंनि थाखाय बिराद मोनसे गिदिर एचिभमेन्ट आरोखि बै समावनो बै जिउ खौरांखौ लिरनो हानाया। फिसा फिसा खामानिखौ मावनानै जेरैबायदि गोजोननाय मोनो गिदिर खामानि मावनानै बांसिन बेबायदि गोजोननाय मोनो नामा? डेफिनेटलि। दा गुबुन सल' बा रायथाइफोरनिफ्राय खन्थाइफोरनिफ्राय लिरगिरिफ्रा जागायनायखौ जों खोनानो मोनो। दा नोंथांनि बेलायाव बेखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। डाइरेक्टलि नोंथाङा थोंजोङै गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जिउ खौरांखौ लिरनानै नोंथांनि जिउआव लिरनायनि हाबाफारिखौ जागायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा नोंथाङा बे समाव दासिम गांबेसे बिजाब आरो मा मा बिजाब नोंथाङा दिहुनखो? टाइटेल हिसाबै आङो 12 गां बिजाब लिरबाय आरो बिदिनो इडिसनफोरखौ लाफायोब्ला गासै 15 गां बिजाब जाबाय। बेफोरनि गेजेराव जिउ खौरां दङ। जिउ खौराङाव आङो पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्म सारनिबो जिउ खौरां आं लिरदों। जगेश्वर ब्रह्म आफानिबो आङो जिउ खौरां बिजाब लिरदों आरो बिनिफ्राय सिमां मोगथां होननाय मोनसे सल'मा बिजाब आं लिरदों आरो गोजाम बिसम्बिनि गोदान सावगारि होननाय मोनसे खन्थाइ बिजाब आं लिरदों आरो बिनिफ्राय गियान बिदां बे मोनसे आंनि रनसाय बिजाब बेखौ आं लिरदों। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लगा सोरनि बेखौबो आं लिरदों। दा बिब्दिनो गासै 12 गां बिजाबखौ आं लिरदों आरो बेफोर जि 12 गां बिजाब लिरनाय बे लिरनायाव आंनि थाखाय माखासे चेलेन्जिं फैदोंमोन, माखासे डिफिकाल्टिस फैदोंमोन। नाथाय आंनि गोसोआव जाय गोहोखौ आं लानानै खामानि मावदों बै डिफिकाल्टिसफोरखौ आङो इजिलि किक आउट खालामनो हादों। मानो होननानै बुङोब्ला आंनि गोसोआव ओरैबायदि मोनसे पजिटिभिटि दङ, ओरैबायदि मोनसे बोलो दङ जाय बोलोआ आंखौ थुनलाइ सिबिनायाव मदद खालामदों। आंहा गोबां बिदिनो खामानि थाबाय, आंनि कलेजनि साख्रिनिबो खोथा थाबाय, फेमिलिनिबो खोथा थाबाय। अब्लाबो आङो मेंनाय गैयालासेनो बे बिजाबफोरखौ आं लिरनो हादों बेखौ आं बुंनांगोन आरो बेयो जाफुंसारदों आंनि गोसोनि जि मटिभेसन बिनि थाखाय जाफुंसारदों होननानै आङो गावखौनो गाव फोथायो। दा नोंथाङा सासे लिरगिरिल' नङा, नोंथाङा 2000 मायथाइयाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ गावनि नाजानायजोंनो गायसनदों होननानै बुंजायो। दा बेनि बेलायाव नोंथाङा लाइमोन समाजखौ गोथों लामाथिं दैदेनलांनाय बे बिथिङाव नोंथाङा मैखोम माने बिफाव लानानै खामानि मावबोदों। दा गायसनजेननायनिफ्राय लाइमोन आफादाव नोंथाङा 9 बोसोर आफादगिरि हिसाबै खामानि मावनायखौ जों मिथिनो मोनदों। दा बेनि बेलायाव जिहेतु जोंनि लाइमोन समाज बेखौ नोंथाङा माबादि अबस्थायाव बेखौ नुनो मोनदों? 2000 मायथाइयाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद मोनसे धोरोमारि आफाद गायसनदोंमोन। बेयाव आंनो गिबि आफादगिरि बिबानखौ आं मोननाय जादों। बै समनिफ्राय आङो लानानै 9 बोसोर सम आङो गोबां खस्थ'नि गेजेरजों खामानि मावबोदों। गिबि समाव मिटिं लेंब्लाबो 7 जन 8 जननि बारा सोद्रोमाफोर जमा जायामोन।
अब्लाबो 7-8 जननि गेजेरावनो जों सावरायनानै मोनसे थांखि लानो गोनां जायोमोन आरो बिदिनो नाजा गोबां जों स्ट्रागल खालामबाय दिनै लाइमोन आफादा गावनो मोनसे बोसोरारि जथुम्माबो खुंनो हाबावबाय लाइमोन आफादा दिनै खुगा लाइसिबो फोसावनो हाबावबाय आंनि समाव आङो बेखौनो बुंगोन जे आंनि गोजोननाया जाहैबाय गोबां लाइमोनफ्रा ब्रह्म धोरोमाव दीक्षा लादों गोबां लाइमोनफ्रा ना बेदर जानो गारदों निरामिस जादों आरो फेग्रा मुवा सोबग्रा जाग्रा बेफोरखौ नागारजोबनानै धोरोमनि जि लामा बे धोरोमनि लामाजों समाज सिबिनाय फोथाराव बिथांमोनहा आवगायबोदों आरो लोगोसे गाव गावनि न'खरखौ दैदेननायाव आरो गावनि जिउखौ दैदेननायाव धोरोमारि जि नोजोर बे नोजोरजों नायनानै आवगायबोदों थ' बेनो आंनि थाखाय जोबोरै गोजोनथाव दिनै जों बुंनांगोन गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ब्रह्म धोरोमनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा निरामिस जादों आरो पुरहितबो खालामनो हादों बेनो आंनि थाखाय जोबोरै गोजोननाय आरो बेबायदि थासारि जों नुयोब्ला जोङो जोबोद थुलुंगाखाङो बेनि हेंथायै जुदि जोंनि गेजेराव नांलाय खमलाय बुलाय सौलाय आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जुदि निसा जानानै फेनानै जुदि गावखौनो फोजोबस्रांनाय लामायाव जुदि आगान होयोब्ला बेखौ जों बिराद दुखु मोनो जाहाथे बिदि जाया आथिखालनि लाइमोन समाज राजखान्थिखौ लानानै लाइमोनफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे आरो माखासे गोजोन गैयै थासारिफोर ससियेल मिडियायाव बेफोरखौ जोङो नुनो मोनबोदों आरो बेफोरखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो लाइमोन समाजा माने राजखान्थिनि गुबुंले बारहावाजों जोंनि थासारिफोरखौ गाज्रि खालामनायखौ जों मोनदांदों दा बेनि बेलायाव माबाफोर बुङो दिनैनि लाइमोना गाबोननि दैदेनगिरि जोंनो समाजाव जौगानाय नांगौ समाजाव जोंनो खौसेथि नांगौ समाजाव जोंनो गोजोन नांगौ दा बेनि थाखाय जोंनो सासे मोजां दैदेनगिरि नांगौ आरो बै दैदेनगिरिखौ जोङो लाइमोन समनिफ्रायनो जोङो दानो हायो सासे लाइमोनखौ जोङो मोजां दैदेनगिरि हिसाबै जोङो दानो हायो दा बेनिखायनो आं खावलायगोन जाहाथे साफ्रोमबो लाइमोनफ्रा समाजनि गुबुंले थासारि राजखान्थिनि गुबुंले थासारि बेफोराव बारसोमा लाबानो जिहेतु लाइमोनफ्रा गावहानो मावनांगौ खामानि थाखायो जेरै बिजाब फरायनायखौ जाहाथे साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोजां रोखोमनि आबुङै जाफुंसारहोयो आरो फरायनायखौ जाहाथे आद्रा ससेयावनो नागारा बेनि थाखाय आं खावलायदों आरो बेनिफ्राय लाइमोनफ्रा जे फरायखांनानै साख्रि मोनाब्लाबो बिजनेस मावनायनि गेजेरजों गावनि रांखान्थि हालोदखौ जौगाहोनायनि अनगायैबो समाजनि जि रांखान्थि हालोद बेखौबो जौगाहोनायाव मदद खालामनो हायो आरो समाजनि थासारिखौ मोजां खालामनो हायो आरो बिब्दिनो आबाद मावनायनि गेजेरजोंबो जोंनि गेजेराव दिनै आबाद मावनायनि सुबिदाया दाबो दङ बिजनेस खालामनायनि सुबिदाया दाबो दङ साख्रि मावनायनि सुबिदाया दाबो दङ दा बैफोर खाबुखौ लानांगोन आरो बेफोर खाबुखौ लानो थाखाय साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिनाखि थार खामानि बेयाव कनसेन्ट्रेसन होनांगौ जे समाजनि गुबुंले थासारियाव माने गोरोबनानै गावखौनो जाहाथे गुलाय गुजाय खालामा बेखौनो आं खावलायगोन जे राजखान्थि फोथाराव मावग्रा जोंहा बैसोगोराफोर दङ राजखान्थिनि मानसिफोर दङ आरो धोरोमनि बिथिङावबो जोंहा धोरोम गुरुफोर दङ आरो लाइमोनफ्रा गावखौनो जुदि मोजां लामाजों दानांगौ बा मोजां लामानि फारसे आवगायलांनो थाखाय लाइमोनफ्रा साफ्रोमबो लाइमोनफ्रा धोरोम बिथिंखौथ' बे नोजोर होखानांखागोनानो स्पिरिचुवेलिटि जि गियान आध्यात्मिक गियान बेखौबो नांगोन बेनिफ्राय स्पिरिचुवेल जि गियान बेखौ मोननो हायोब्ला जिखुनु गाज्रि थासारियाव सासे लाइमोना गावखौनो बारग'होनो हागोन जिखुनु माने डिफिकाल्ट सिटुएशननिफ्राय गावखौनो बारग'होनो हागोन माने स्पिरिचुवेलिटिया ओरैबायदि मोनसे गुन जायनि गेजेरजों बियो मोजां खामानियाव गावखौनो कनसेन्ट्रेसन आरो मेडिटेसन खालामनानै आवगायलांनो हायो जिखुनु थासारिया बिनि खाथियाव फैनो हानाय नङा
जिखुनु गाज्रि साननाया बिनि खाथियाव फैनो हानाय नङा जिखुनु गाज्रि खामानिया बिनि खाथियाव फैनो हानाय नङा दा बेनिखायनो साफ्रोमबो लाइमोनफ्रा जे धोरोमनि गियान बेखौ लानांगौ आरो राजखान्थिनि जि गुबुंले थासारि बेफोरखौ नागारनांगौ आरो समाजनि जि गुबुंले थासारि बेफोरखौ नागारनांगौ आंनि खावलायनाया बे आरोखि दा नुनो मोनदों गोबां लाइमोनफोरा लेखा फरा थासेयावबो रोंसेयावबो माने मा होनना बुङो केरियार दानो हायाखै बा कर्म संस्थापन बेफोरखौ गायसननानै लानो हायाखै साख्रि नागिरनानै गोबां लाइमोनफोरा बेखार जानानै दङ दा सम सम नुनो मोनो माखासे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना दाय होयो साख्रि होनो हायाखै गभर्नमेन्टआ बा साख्रिनि राहा लामा नागिरनानै बिथांमोना माखासे गभर्नमेन्टनि फारसे बा दैदेनगिरिफोरनि फारसे माने दाय होनायखौ नुनो मोनदों दा बेनि बेलायाव मा बुङो माबा मोनसे मोननो थांनायाव गाव जुदि फेलें जायोब्ला गुबुनखौ दाय होनानै जेबो मुलाम्फा बेयाव जाया सासे फोरोंगिरि जानांगौब्ला बेहा बै फोरोंगिरि जानायनि जि क्वालिफिकेसन बियो थाथारनांगोन क्वालिफिकेसनानो गैयाब्ला फोरोंगिरि साख्रिखौ बोरै मोननो बेनिफ्राय आङो बेखौनो बुंगोन बिजाब फरायनायनि थांखिया मात्र साख्रि मावनायल' नङा जोङो मिथिगौ जे गाहायै बिजाब फरायोब्ला साख्रि मावनायनि थांखिया दंखायो नङा होनबा खिन्थु जोङो बेखौ गोसोआव लानांगोन जे साख्रि मावनायाल' जोंनि जिउनि मोनसे राहा जानो हाया साख्रि मोनाब्ला गोबां जोंहा राहा दङ आरो बै राहाफोरखौ लानांगौ जेरै बिजनेस लाइनाव दाबो गोबां राहाफोर दङ हटेल मेनेजमेन्ट फरायनानै जोङो गावनो मोनसे हटेल लुफुंनानै गावनो सालायनोबो हायो आरो बिब्दिनो हिसाब गैयै सानथ्र'हायै साख्रिनि खाबु दङ सानथ्र'हायै बिजनेसनि खाबु दङ सानथ्र'हायै आबाद मावनायनि खाबु दङ दा बेखौ नोजोर होनांगोन जे बबे साख्रिखौ मावोब्ला बा बबे बिजनेसखौ मावोब्ला बा बबे आबादखौ मावोब्ला मुलाम्फा जागोन बेखौबो सिन्था खालामनांगोन आरो बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनाब्लाबो जाहाथे गोसोखौ बायहोआ बेखौ आं खावलायदों बेनिफ्राय जे एसे कनसेन्ट्रेसन खालामनानै जे मा मावोब्ला मोजां जागोन बिजनेस मावोब्ला मोजां जागोन ना बले आबाद मावोब्ला मोजां जागोन बे बाथ्राखौ एसे टाइम लानानै ध्यानाव थानानै सिन्था खालामनो गोनां जायो आरो बेखौ गोरों गोराफोरजोंबो सावरायनाया गोनां खारन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा माब्लाबा समाव थार बाथ्राखौ साननायाव फेलें जायो थार लामाथिं थांनायाव फेलें जानोबो हागौ बेनिखायनो गोरों गोराफोरखौ जुदि लोगो हमनानै सावरायलायोब्ला बोसोन लायोब्ला थारैनो मोजां लामाखौ खिन्थानो हागोन बेफोरबायदि राहाखौ जों लानांगौ आरो मा सोरखौबा दाय होनानै बेयाव जेबो मुलाम्फा जाया दा बर'नियाव वर्क कालचारा गोमालांनो हमदों दा बेखौ मा होननानै बुङो सारा हाबा हारिमुवाथ' जोंनि बर'नि मोनसे गेदेर हारिमु गोदोनि समनिफ्रायनो जोङो जारिमिनाव जोङो खोनाबोदों सल'आव जों खोनाबोदों जोंनि आबौआ जोंनो खिन्थाबोदों बर' हारिया आबाद मावनानै रायजो जाग्रा बर' हारिया खुन्दुं थुननानै जि दानानै गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबोग्रा मोनसे हारि जोंनि बर' हारिया सावरि बादालि जालायनानै जे गावजों गाव मदद होलायनाय बेफोरखौ जों खोनाबोदों नाथाय जोंनि गेजेराव जों नुबोबाय माखासे हाबा हारिमु बेफोर गोमालांफिनबाय गोमालांनायखौनो जों बुंनांगोन आरो बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जानानै फैदों मडार्नाइजेसनाव मानो होननानै बुङोबा जोंनि समाजाव ओरैबायदि मोनसे डेभेलपमेन्ट फैबाय ओरैबायदि मोनसे मडार्नाइजेसन फैबाय जे माखासे खामानिखौ नोङो टाइमजों खाब जाहोनो थाखाय आखाइजों मावालाब्लानो मेसिनजों मावनांगौ जायो आरो बेनि थाखायबो जानो हागौ जोंनि हाबा हारिमुआव माखासे गोहोम गोग्लैदों दा जियानो जाथों जों जुदि गावखौ फोथांनानै लाखिनोब्ला जोङो हाबा हारिमुखौ जोङो जेरैखि जाया जोङो फोथांनानै जों लाखिनांगोन जेरै आबाद मावनो थाखाय जोंहा हानिबो आंखाल गैया जों नुदों गामि ओनसोलाव थाङोब्ला जे माखासे मानसिफ्रा गाव गावनि हाखौ बन्दक होनानै गुबुन जायगायाव थांनाय बेफोरखौ जों नुदों जे माखासे मानसिफ्रा ओरैबायदिबो दङ जे गावहा हा गैया खिन्थु बियो बेलेगनि हाखौ बन्दक लानानै बा बेलेगनि
हायाव आबाद मावनानै माने खावसे खावसे माइ राननाय आधि हिसाबै आरोखि थ' बिदि मोजां खामानिखौबो जों नुदों दा बेनिखायनो आबाद मावनायनिबो खाबुआ जोंनियाव दङ आरो बेनि गेजेरजों जोंनि जि हाबा हारिमु बेफोरखौ फोथांनानै जों लाखिनो हागोन बेनिफ्राय दानाय लुनाय दिनै जोङो सोरखौ दाय होनो जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि बिनानावफोर जोंनि फंबायफोर बिसोरो हेबनायनि जि हाबा हारिमु बेखौ बावलांबाय जि दानाय लुनाय जि हारिमु बेखौ बावलांबाय बेफोरखौ बावनायनि आरो गुबुन मोनसे जाहोनानो जाहैबाय स्कुल कलेजाव बेफोर सिलेबासाव गैला बेनिखायनो बेखौ बावलांनो हमबाय दा बे बेलायाव जों बेखौ बुंनांगोन जे इन्टेलेक्सुयेल लेभेलनि माखासे हान्जाफोरखौ जिखुनु मोनसे आफादफोरा जेरै बर' थुनलाइ आफादा इन्टेलेक्सुयेल लेभेलनि मोनसे डिसकासन जुदि खालामोब्ला आरो जोंनि बर'नि जि दानाय लुनाय हारिमु बा हेबनाय हुबनाय जि हारिमु बेफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जुदि सिलेबासाव कम्पालसरि हिसाबै जोङो सोनो हायोब्ला थिसननो हायोब्ला बेयो जोंनि थाखाय बिराद मोनसे मोजां जागोन आरोखि बेखौ आंहा फोथायनाय दङ दा बे खामानिखौ मावनांगौ जोंनि जि समाजनि माखासे आफादफोर बेखौ गोसो गुदुङै मावनांगौ आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बेखौ गोसो होनानै क्रिएटिभ लेभेलाव साननायनानै थुलुंगा होलायनांगौ हेफाजाब होलायनांगौ मदद होलायनांगौ बेखौ आं लुबैयो दा वर्क कालचारखौ फोथांफिननायनि बेलायाव गोसो गुदुङै खामानि मावनायखौ नोंथाङा लुबैदों दा फैबाय थानाय नोंथाङा सासे लिरगिरि हिसाबै गोबां बिजाबफोर दिनै लिरलांबाय बा दिहुनबाय दा दिनै साहित्य एकाडेमि बान्थाखौ नोंथाङा मोननो हानाय फैबाय थानाय समाव नोंथांनि गोदान दावबायनाया माबायदि जागोन आङो जेब्लासिम आंनि आथिं आखाइया एक्टिभ जाबाय थागोन अब्लासिम आं लिरनाय खामानिखौ आं मावबाय थागोन दिनै आंखौ साहित्य एकाडेमिया मोनसे आरो थुलुंगा होबावबाय रायजोफ्रा मोनसे आरो थुलुंगा होबावबाय बे थुलुंगाया आंनि गोसोआव थाबाय थागोन बेखौ लानानै आं जि हायो आं मावबाय थागोन बेनि अनगायैबो आङो समाजनि जि खामानि आंनि आखायाव जि बिबान फैयो बेखौ आं मावलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे आंनि कलेजनि जि खामानि बेखौथ' आं मावखानांखागोन आं सासे कलेजनि प्रिन्सिपाल हिसाबै आंहा जि बिबान दङ आरो कलेजनि आंनि डिउटिया जाहाथे हेम्पार जाया बेखौ आं नोजोर होनांगोन आंनि प्रायरिटिया जाहैबाय आंनि कलेजनि जि रेसपन्सिबिलिटि बेखौ आं मावनाय आरो बेनिफ्राय आं टाइम बहननानै थुनलाइ बिथिङाव आङो दावबायबाय थानाय आरो समाजनि जि मोजां खामानि बेखौ आं मावलांनाय आंहा मोनसे प्रजेक्ट दङ जे उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे प्रजेक्ट दङ बेखौ आङो जागायबायबो आंहा मोनसे इउटुब चेनेल दङ डक्टर अजित बर'ज हाब HUB हाब डक्टर अजित बर'ज हाब होननाय मोनसे इउटुब चेनेल दङ बे चेनेलनि गेजेरजों आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होनायनि माखासे जि स्पिच मटिभेशनेल स्पिच बेखौ आं होनो नाजागासिनो दङ बेसेबां साक्सेसफुल जायो बेखौ आं मिथिया खिन्थु आङो नाजालांबाय थागोन आरो आंनि थांखियानो जाहैबाय मोनसे मोजां लाइमोन समाज दानाय मोनसे मोजां फरायसा समाज दानो हानाय जेब्लानाखि जोंनि लाइमोन समाजा मोजां जागोन जोंनि समाजाव गोजोन थासारि फैगोन जों बिमा बिफाया जों सानफ्रामबो जिहेथु जों इसोरनाव आर'ज गाबो बेखायनो जों गोजोनगोन जोंनि आर'ज गाबनायानो जाहैबाय जाहाथे जोंनि गथ' गथाया मोजां जायो गाज्रि आबहावानिफ्राय जाहाथे गोजानाव थानो हायो बेखौनो जों आर'ज गाबो सानफ्रामबो जों आर'ज गाबो इसोरनि खाथियाव आरो आर'ज गाबनायल' जोंथ' जानाय नङा जों निजेबो खामानि मावनांगोन आरोखि जे बेयाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन आं जाय खामानिखौ मावबोगासिनो दङ बे खामानिफोरखौ नाथाय उन्दै उन्दै गथ'फ्रा नायगासिनो दङ नोजोर होगासिनो दङ आरो बिसोरनि मेगननि नोजोरा ओरैबायदि एक्टिभ आंनि खामानि मावनायखौ नायनानै बिसोरो 83% सोलोंनो हायो आङो माबायदि बुंदों आङो मा मावदों आं माबायदि आखल आखु दिन्थिदों आं मा सोरजिलु खामानि मावदों बेखौ बिसोर नायै नायै सोलोङो आरोखि आरो बे साफ्रोमनिबो बेलायाव बे जायो दा बेनिखायनो जोंनि लेभेलनि मानसिफोर बा बैसोगोरा मानसिफोर बिसोरनि जि आखल आखु जि खोथा बुंनाय जि खामानि मावनाय बेयो जोबोरै सांग्रां जानांगौ आरो मोजां जानांगौ मानो होननानै बुङोब्ला बे मोजाङानो गथ'फोरनि मोजां गथ'फोरनि साननाय आखल आखु दानायाव थोंजोङै गोहोम खोख्लैनो हायो आरोखि थ' बेनि अनगायै आरो आङो मावबावनो माखासे
प्रजेक्ट आं लादों उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखायबो आं मावगोन स्कुलाव थांनानै आङो मटिभेशनेल प्रग्राम आं खालामगोन आरो दङ बेनि अनगायै गोबां प्रजेक्ट दङ उननि समफ्राव लाइमोन फोजाखांनायनि गोबां लाइमोन फोजाखांनाय उननि समफ्राव बेखौ आङो नाजालांबाय थागोन। आच्चा बे समाव दानि लाइमोनफोरा बिजाब फरायनाय बा बायजोनि थाखोनि बिजाबजों लोगोसे बायजोनि बिजाब फरायनायफोरखौ गोबां खम जालांनाय नुनो मोनदों। दा पेपार फरायनाय जोंनि मेगाजिन फरायनाय गोबां बिजाब फरायनायनि कालचारखौ जोङो गैया जालांनाय नुनो मोनदों। दा सासे लिरगिरि हिसाबै दानि गोदान लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? गांसे बिजाब बे गांसे बिजाबाव रोजा रोजा सुबुंनि साननाया बेयाव दङ रोजा रोजा सुबुंनि गियाना बे गांसे बिजाबाव हाबनानै दङ। हमनानै ला आंनि गथ'सा बिसम्बि बिजाब बे गथ'सा बिसम्बि बिजाबा आंनिनो लेखा आं लिरनाय नाथाय बेयाव रोजा रोजा सुबुंनि आइडियाफोर दङ। आंनि हारसिंनि आइडियाजों बेखौ आं लिराखै रोजा रोजा सुबुंनि आइडियाखौ लानानै आङो बेयाव एड खालामदों आंनि साननायफोरखौ आं जौगाहोनो नाजादों जे गुबुना माबायदि मोजां खामानि मावदों बेखौ आं सोलोंदों गुबुना मा बुंदोंमोन गुबुना माबायदि नोजोरजों आवगायलांनो हादों समाजनि थाखाय मा मोजां मावदों बैफोरनि आइडियाफोरखौ लानानै आं बेयाव माने रिफाइन खालामनानै आंनि साननायखौ आं जौगाहोनानै आंनि साननायखौ आं बेयाव माने थुनलाइ महर होदों। दा आं बेखौनो बुंगोन जिखुनु बिजाब बे बिजाबा जों बयनिबो थाखाय जोबोरै गोनां जोंनि आखल आखुखौ दानो हायो गांसे बिजाबा जोंनि साननायफोरखौ मोजां खालामनो हायो जोंनि लाइफ स्टाइलखौनो चेन्ज खालामनो हायो गांसे बिजाबा। दा साफ्रोमबो फरायसाफोरखौ आं खावलायदों थाखोनि बिजाब फरायनायनि अनगायै सम बहननानै खौरां बिलाइ फरायनांगौ मेगाजिन फरायनांगौ लाइसि फरायनांगौ इंराजिनिबो दङ बर'निबो दङ हिन्दीनिबो दं असमियानिबो दं मान्थलि दङ उइकलि दङ इयारलि दङ बेफोरखौ साबसक्रिपसन खालामनांगौ बिमा बिफाजों सावरायनानै मोजां बिजाब फरायनायनि थाखाय जि मोनसे डिसिसन बेखौ लानांगौ। मानो होननानै बुङोबा साफ्रोमबो फरायसाफ्रा मुखुब थानांगौ मुखुब थायोब्ला गाज्रि साननाया बिनि गोसोआव फैनाय नङा मुखुब थायोब्ला बै गथ'आ गाज्रि खामानि मावनो सम मोननाय नङा। दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफ्रा मुखुब थानांगौ फरायनाय समाव फरायनांगौ फरायनाय गैयै समाव गेलेनांगौ आरो बिब्दिनो सम मोनोब्ला बाहेरा बिजाब फरायनांगौ। बेफोर जोंनि थाखाय बिराद मोनसे मोजां हेबिट हुदा बे मोजां हुदाखौ साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दानानै लानांगौ। बे बेलायाव आं मोनसे खावलायगोन बिमा बिफाखौ जे बिमा बिफायाबो नोजोर होनांगोन जे गाव गावनि गथ' गथायखौ बबे जायगायाव लाङोब्ला मुलाम्फा जागोन बिजाब गलायाव लाङोब्ला मुलाम्फा जागोन ना बले रेस्टुरेन्टआव लाङोब्ला मोजां जागोन ना बबेबा मोनसे जायगायाव लाङोब्ला मोजां जागोन बेखौ साननांगौ। थ' आंनि नोजोरा जाहैबाय साफ्रोमबो बिमा बिफाया गाव गावनि गथ' गथायखौ सप्तासेयाव खेबसेब्लाबो बिजाब गलायाव लांनांगौ बुक फेयारफ्राव लांनांगौ आरो बिजाब बायनो थाखाय गथ'खौ गावखौनो माने उदांस्रि होनांगौ आरोखि जे नों मा बिजाबखौ मोजां मोनो नों बाय माने बिजाबखौ बायोब्ला बिजाबखौ फरायोब्ला बिराद मुलाम्फा जागोन आरो बिजाबा जाहैबाय मोनसे पार्मानेन्ट प्रपार्टि बियो जिनोबो थाङा जामनोबो थाङा दिनै बायबाय दिनै गोसो जायाखै फरायनो गोसो जायाखै गाबोन बेखौ फरायगोन। दा बेनिखायनो बिमा बिफाखौबो आं खावलायदों गावनि गथ' गथायखौ माने रेस्टुरेन्टआव बांद्राय लाङालाब्लानो बिजाब गलायाव बांसिन लां खामानि जागोन आरोखि आरो गावखौनो बायनो हो गावनि गोसोजों माखौ मोजां मोनो। जोबोद मोजां मोनसे बोसोन होननानै बुंनांगोन रेस्टुरेन्टआव लांनायनिख्रुइ जोङो बिजाब गला बा बिजाबनि दखानफ्राव बिजाब बायनाया जोबोरैनो गोनां साफ्रोमबो गारजेनफोरखौ बे समाव बिथाङा खावलायदों। दा बे समाव जोङो हाबाफारिखौ फोजोबनो सानबाय। दा जोबनायाव नोंथाङा सासे गसाइगाव बिएड कलेजनि प्रिन्सिपाल जानानै दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ गायसनगिरि सासे लाइमोननि दैदेनगिरि आरो लोगोसे नोंथाङा आथिखालाव
गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि गाहाय नेहाथारि दा गोबां खामानि थासेयावबो नोंथाङा समाजनि गोबां हाबाफारियाव बाहागो लाबोदों आरो बे समाव जोङो नुनो मोनबोदों नोंथांनि माखासे जिथु आखुथाय दा बेखौ जोङो नोजोर होनानै नुनो मोनो माने गासिबो थाखोनि सुबुंफोरजों नोंथाङा समानैनो समान नोजोरजोंनो खामानि मावबोनो हायो आरो रायलायनो हायो बेखौ नोंथाङा माबोरै खालामो? आङो मोनसेल' खोथा बुंगोन इसोरा जोंनो आखाइ थाइनै होदों बे थाइनै आखाइजों जोङो मोजां खामानि मावनांगौ इसोरा जोंनो थोंनै आथिं होदों बे आथिंखौ जोङो लानानै जों आवगायलांनांगौ इसोरा जोंनो मेगन होदों मेगनखौ मोसेबनो थाखाय उन्दुनो थाखाय जोंनो होआखै मोजां नोजोरजों जोङो नायनोसो हानांगौ दा बेनिखायनो इसोरा जायखौ जोंनो होदों बेखौ लानानै जों गोजोननांगौ आरो बेखौ जोङो डेभेलप खालामनो नाजानांगौ जोंनि साननाय मावनायफ्रा कनफाइन जानो मोना धोरोमनि बेलायावबो कनफाइन जानो मोना बेंखनाव थानो मोना जोंनि नोजोरफ्रा गुवार जानांगौ स्रां स्रां जानांगौ बयनिबो थाखाय मुलाम्फा गोनां जाहाथे जायो बेखौ जों नोजोर होनांगोन दा जोबनायाव फिन गेदेमा बिथां साहित्य एकाडेमि एवार्ड मोनगिरि डक्टर अजित बर' बिथांनिसिम बे बेसेन गोसा समखौ जोंनि बे सावरायनायाव दान्दिसे होनायनि थाखाय बिथांनिसिम गोसो गोरबोनि जानानै साबायखर थाबाय खुलुमबाय खुलुमबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।